Jai बर' हारिनि नै थाम गोजोन बर' बर' हारिनि माहारियारि सिनस्रि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनै 58थि गोथार गायसनथाय सान थांनाय 1967 मायथाइनि दिनैनि सान थामहिनबा 15 फेब्रुवारियावनो गायसनजादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादा सिगां बोसोरफोराव फालिबोनाय बायदिनो दिनैबो एबसुनि गोथार गायसनथाय सानखौ क'क्राझाराव गाब गोनाङै फालिदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव क'क्राझार जिल्ला एबसुनि हेफाजाबजों दिनै एबसुनि गायसनथाय सानखौ क'क्राझार सहराव थानाय क'क्राझार UN एकाडेमियाव सानसेनि मेहेरगोनाङै फालिनाय जादों हाबाफारि बायदि फुंबिलिनि समाव आरज मेथाइ रोजाबनायजों आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बेनि उनाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावजेनो क'क्राझार UN एकाडेमिनि बिथोनगिरि कृष्ण गपाल बसुमतारिया बड'लेण्ड मुंख्लंफोरनो बिबार बावजेनो क'क्राझार सरकारि फरायसालिमानि गोरायुं डक्टर डिमासा दैब्रां मोसाहारिया गायसनथाय सान फालिनायनि लोब्बायै गोजोननि थाखाय फारौ बिरहोयो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि प्रफेसर डक्टर इन्दिरा बर' क'क्राझार सरकारि फरायसालिमानि एस'सिएट प्रफेसर गोविन्द बर' प्रफेसर डक्टर कमल बड'सा प्रफेसर गौतम मोसाहारि बिथांमोना गायसनथाय सान फालिनायनि लोब्बायैनो UN एकाडेमियाव मोनसे सावरायमेल हाबाफारिबो लानाय जायो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै 58 बोसोराव आगान होबाय आरो बे गोथार सानाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बे गायसननाय सानखौ जोङो गाजा गोमजायै खुंफुंदों आसाम नाङै गुबुन गुबुन जिल्ला दखरा जोंनि स्कुल कलेज इउनिभार्सिटि जेराव एबसुनि इउनिट कमिटि दङ स्टेट कमिटि दङ आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा क'क्राझार जिल्लाजों लोगो नांनानै क'क्राझारनि बे UN एकाडेमि केम्पासाव जोङो दिनै जोंनि आगुनि दैदेनगिरि आथिखालनि बिबानगिरि आरो जोंनि फरायसा फरायसुलि जोंनि दखरा जिल्ला गासैनिबो बाहागो लानायजों मेहेरगोनाङै जों बेखौ खुंफुंदों दिनैनि बे गोथार सानावनो 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारियाव क'क्राझार ट्राइबेल रेस्ट हाउसआव दुलाराय बर' फरायसा आफादखौ गायसननाय जादोंमोन मिरु आफादखौ आरो 1967 मायथाइनि सिगां गवालपारा जिल्ला बर' फरायसा आफाद दङमोन आरो बे गवालपारा जिल्ला बर' फरायसा आफादनि दैदेननाय नाजानाय बानजायनायावनो मिरु आफादखौ दानाय जादों आरो जेराव बानेश्वर बसुमतारिखौ आफादगिरि कनकेश्वर नार्जारिखौ गाहाय नेहाथारि हिसाबै बिबान होनाय जादोंमोन आरो बेबायदिनो दिनै गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिला गोमो गाबनि दानि बे फिरफिलानि जि सिङाव थानानै हारि दानायनि हारि सिबिनायनि हारिनि थामोनथा रैखाथि जोंनि जि जेंना जेंसि सुस्रांनायनि हाबाफारिखौ जों मावबोगासिनो दङ बे गोलाव समाव बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय साफ्रोमनिसिमबो आनान गसाइनियाव आर'ज गाबदों बिथांमोननि आलो गोजोननि थाखाय एबसुआव हाबा मावलांनाय साफ्रोमबो जोंनि सोरगोआरि जालांनाय बिथांमोननिसिम आङो आर'ज गाबदों आरो लोगोसेनो आथिखालाव मावबाय थानाय जोंनि बिबानगिरि बिथांमोननो आङो बे गोथार गायसननाय साननि बेस्ट उइसेस आंनि ग्रिटिंसखौ आङो जासिहरबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबा मावनाया मालाबाबो थाबथानाय नङा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि बड'लेण्ड रायजो दाबि जावरिखांनाय रेनेसां रिभलिउसन लाबोदोंमोन आरो गेरेमसा हारि दानायनि जे मोन्थोर होनानै गालांबाय बे मोन्थोरा जोंनि बिखा बिख्लो थै मोदोमाव गोथाङै दिनैबो दङ जों आल्टिमेट थांखिसिम थांनांगोन आरो दिनैनि समाव BSc BTC BTR बे सोमावसारनायनि गेजेरजों जों राजनैतिक आरो संबिधानिक जे अधिकार मोनबाय
बेखौ आरो मर माने जोङो क्लियार खालामनानै मर अट'नमि मर फाइनान्सियेल पावारनि बेबस्थाजों बड'लेण्ड बे सिक्स सिडिउल काउन्सिलखौ मजबुत खालामनांगोन। आसामाव थानाय, बेंगलाव थानाय, त्रिपुरायाव थानाय, मेघालयआव थानाय, बांलादेश, नेपाल जेरावखि बर'फ्रा थाया मानो बयनिबो सेफटि सिकिउरिटि बिथांमोननि भबिष्यत राव हारिमु आरो बिथांमोननि रैखाथिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो हाबा मावबोदों। बे एकर्डनि जिखिनि दफा बे दफाफोरखौ मावफुंनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै मेक्सिमाम लेभेलाव मोनहैबाय। आद्रा थानाय दफाफोरखौ स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन खालामनांगौ, सिक्स सिडिउल एमेन्डमेन्ट 125 लाबोनांगौ नैबे बाजेट सेसननि गेजेराव। बिनि थाखाय जोङो नाजाबाय थादों। नखर मन्थ्रिखौ लोगो हमदों, गुबुन गुबुन लेभेलाव जों सावरायदों। सिमा बारायनानै गामि सोसननांगौनि बेलायाव गिबि मन्थ्रिजों रायज्लायनानै आरोबाव गामि सोसननायनि थाखाय डिटेल मोनसे प्लेनिं आरो पलिसि लानानै गामिनि लिस्टफोरखौ तयार खालामनाय जादों। गासै रेभिनिउआनो जा, फरेस्टआनो जा, फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों हा होनांगौनि थाखाय बे खामानिखौ मावनाय जादों। दा बे गासै जि बेबस्थानि गेजेरजों एबसुआ मालाबाबो जोङो जिरायनानै थायाखै आरो एबसुआ मोनसे खारबाय थानाय सिगाङाव जोनोम जानाय लोगो लोगोनो जि मोनसे स्पिडआव हाबा मावदोंमोन, दिनै बिनि 10 गुन स्पिडआव जोङो हाबा मावनो गोनां जादों। बिनि गेजेरावबो दिनैबो जोङो माखासे मोगा मोगि दिनै गैजारोङैनि थासारिया दाबो दङ। बेखौ जोङो गैया खालामनांगोन। बिनिफ्राय जोङो उदां जानांगोन। इलिटारेसिनि जेंना, इडुकेटेड आनइमप्लयमेन्टनि जेंना, लेक अफ क्वालिटि इडुकेसननि जेंना दाबो दङ। समाजाव दायना दायनि जुवा, हिउमेन ट्राफिकिं, चाइल्ड मेरिज बेखौ जोङो गैया खालामनानै जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ बिश्व दरबाराव मुलुग लेभेलनि स्टेन्डार्डआव जोंनि IIM, IIT, मेडिकेल कलेज, इन्जिनियारिं कलेज, सिभिल सार्भिस स्टेट आरो नेसनेल लेभेलनि आरो जोंनि बर' मिडियामनि जिखिनि थासारि जेंना जेंसि दङ बेखौ रोखायै राफोदै जोङो सुस्रांनानै बर' हारि दानायनि इसिं आरो बायजो जोङो गासै बिथिङाव हाबा मावनांगोन। बे समायखिराखौ दिनै जोङो बे जोनोम सानाव जों लाबाय आरो फैबाय थानाय 100निफ्राय 1000 इयार्ससिम एबसुआ बर' हारि दानायनि थाखाय निस्थाबान, कुनु मेंनाय बानाय गैयाजासे, कुनु जोङो जिरायनाय गैयाजासे जोङो सेल्फलेस भलुन्टारि सार्भिस होलांनायनि गेजेरजों हाबा मावगोन आरो बे साफ्रोमबो एबसु बिबानगिरिफोरनि माने गुबै आरो गाहाय थांखि आरो समायखिरा जानांगौ। आं बेखौनो दिनै खावलायबाय। गोजोन्थों। 125 क'क्राझार सहरनि गथ'सा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय गोदानै बेखेवदों इउनिभार्सेल गेम जन मुंनि मोनसे डिजिटेल गेलेमु सेन्टार। क'क्राझार सहरनि ग्रीन फिल्डनि साखाथि इट्स भबानिपुर जेडि रडनि लामा सेराव गोदानै बेखेवबाय इउनिभार्सेल गेम जन। गोसो गुदुं गथ' एबा लाइमोनफोरा बे गेम जनाव फैनानै रंजानाय लाफैनो हागोन। गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव गुबुन गुबुन रोखोमनि गेमफोर जेरै हर्स राइडिं, क्ल', मेशिन, भार्चुएल रियेलिटी, हेमार, एयार हकी, पाइरेट्स, फ्रग, माग, शूटार, बाइक रेसिं, कार रेसिं, बास्केटबल, फान्सिं बायदि बायदि गेलेमुनि रंजानाय लाफैनो हागोन। बेनिखायनो गाव गावनि गथ'फोरखौ गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव दान्दिसे सम लाबोनानै गुबुन गुबुन रोखोमनि गेलेनायनि खाबुखौ बाङायल' फिस होनानै रंजानाय लाहोनो हागोन।